सिनायदो आंगोखौ खुलुमबाय बयखौबो फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय जोबोद इम्पर्टेन्ट टपिक लानानै फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलां थारैनो नोंथांमोना बयबो नुखादों ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिखादों जिहेतु बर' थुनलाइ आफादनि 65थि सावरायमेल बा बर' साहित्य सभा बे जानानै थांबाय बिजनि टेंफाख्रि फोथाराव बेवहाय जितु डेलिगेट सेसनाव डेलिगेट जिरायनाय समाव जे गाज्रि मोनसे थासारि जाय बर' सेंग्राफोरा माखासे दुथां गोसोनि सुबुंफ्रा थांनानै माने जोबनोसै समाव गासैबो दायित्व बा बिबान सोलायनाय बिबान थिसननाय गोदानै बिबान थिसननाय माने गोजाम बिबानगिरिफोरखौ रेहाय होनाय दा बिनि गासैबो हाबाफारि जाखांनायनि बा जोबनोसै समाव माखासे बाहेरानि दुथांफोरा थांनानै जे गाज्रि थासारि खालामनाय अलरेडि बिथांमोना मोनथिनायाव डेलिगेटनि मानसिबो नङा आरो बिथांमोननियाव डेलिगेटनि बेसबो गैया दा बेफोरबायदि माखासे दुथांफोरा थांनानै गाज्रि थासारि खालामनाय माइक्र'फनखौ सेना लांनाय बिराद माने सोमोनांथाव जाखाबाय बेथ' बिनि उनावनो नोंथांमोना नुदों जाय गोदानै बिबान मोनबावनाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सार बिथांखौ फननि गेजेरजों दम हरदों जाहैदों बिथाङा पस्ट होदों आरो ओमफ्राय जाय बायदि सेंग्राफ्रा बेफोरबायदि खालामनाय आं नोंथांमोननो माखासे जायफ्रा सावगारिखौ खालामजानाय बिथांमोननि सावगारिखौ आं नोंथांमोननि स्क्रिननि गेजेरजों होगोन बे बर' थुनलाइ आफादनि जितु गेवलां मेलाव दिपेन बर' सार आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा मंग्लि सार बिथांमोनखौ जयै खाथि जिरायनानै जे रायज्लायनाय नुदों जानांगौ बेखौ नुनानै बयबो माने गोजोननाय फोरमायदों बयबो माने कमेन्टनि गेजेरजों मोजां मोनदों फोरमायदों नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौबो दिन्थिगोन बेजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा मंग्लि सार बिथाङा टेंफाख्रिनि नामै बर' थुनलाइ आफादनि जितु जथुमा बेवहाय बाहागो लानानै गिदिर मोनसे अडिट'रियाम लुनायनि बिथाङा फोसावलांबाय बेजों लोगोसे आसाम गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 1 बिघा गुवाहाटियाव हा हगारगोन जाहैदों दा बेखौबो नोंथांमोना मिथिबाय अब्ला नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय मानाव गेदेर नोंथांमोन हारिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि आखायावनो दं फैगोन खैफोदखौ नुखानानैबो जों खौसे जानो रोङाब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन थारैनो नोंथांमोना नुबाय बेफोरबायदि नुयोब्ला एसे मोजां मोनो नङा होमबा बर' हारिनि गेजेराव जे समाव गावजों गाव दान्थे बिदान्थे बुंलायब्लाबो बर'नि मोनसे आफाद बा बर'नि मोनसे जे नांगौ समाव बर'नि मोनसे जथुम्मायाव जुदि खौसे जानाय नुयोब्ला खौसे रायलायनाय नुयोब्ला बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनो मानोना अरायसम बेरेखा जालायबाय थानाय हिसाबै माब्लाबा समाव खौसे नुयोब्ला बिराद माने मोजां मोनो आरो बयबो नाथाय दुखुनांथावनाया बेसो जाहैबायदि जाय समाव बेफोरबायदि जानामोन बर' थुनलाइ आफादनि जे डेलिगेट जिरायनाय बे डेलिगेट सावरायनाय समाव बेफोरबायदि जानामोन बे थासारिखौ खालामबाय नाथाय बे थासारि खालामग्रा बे जाथाय खालामग्रा माखासे जाय दुथां सेंग्राफोर बिथांमोननि सावगारिखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय आं साफा होलांगासिनो दङ बिथांमोनानो जाहैदों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां पस्ट होदों आरो बेखौ माखासे सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिफ्रानो बिसोरखौ थिनहरदों दा बेबायदि माने गोबां सरसा जागासिनो दङ बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया नाथाय जुदि थारैनो सैथोब्ला बिथांमोनखौ इनायै आयेन बायदियै बिथांमोनखौ साजा होथारनांगौ आरो होथारनांगौ साजा नाथाय बेफोरबायदि मानो खालामखो थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोनफिननाय नीलकान्त गयारी सार बिथाङा पस्टनि गेजेरजों फोरमायदों बिथांखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा दम होदों बिथाङा ओरैबायदि बुंदों जे हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि
सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं नङा आं। दा बेफोरबायदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार बिथाङा लिरदों। जानांगौ नोंथांमोना नीलकान्त गयारि सार बिथाङा जे पस्ट होदों बिथांखौ सिगिहरदों। जानांगौ जाय दुथांफोरा बे थासारिखौ खालामहैनाय बैसोरो माने बै नीलकान्त गयारि सार बिथांखौ जाय समाव एबसुजों थाफानायखाय जाय समाव बिथांमोना गोबां माखासे खामानि मावनायखाय बेखौ मेगन सादों, सहायनो हायाखै। बेनिखायनो बै दुथांफोरा बिथांमोनखौ ओरैबायदि साउथ फिल्मनि बा हिन्दी फिल्मफ्रावसो साउथ फिल्मफ्रावसो बेफोरबायदि मिटिं मेलाव माबा मोनसे भाषण होबाय थानाय समाव थांनानै दाखुब्रा गुन्दाफोरा बेफोरबायदि उपद्रब खालामहैयो, बुफाय बुसि खालामहैयो, माइक्र'फन सेनानै लायो। दा साउथ फिल्मनि बायदि बेफोरबा आखुथाय खालामहैदों। बे बेसेबां लाजिनांथाव। जानांगौ बैसोर सेंग्राफोरानो बे नीलकान्त गयारि सार बिथांखौबो दम होदों। मानोना बिथांमोना बेखौ होनाङामोन जाहैदों खोमा। आरो बेवहाय एबसुनि प्रेसिडेन्टखौ नुनाय हिसाबै बिथांमोना जानांगौ सहायनो हायाखै। बेखौबो गोबां सरसा जादों जे जाय जाथायखौ खालामदों दानि जि BPF पार्टी बेखौ लानानै गोबां सरसा जादों। नाथाय बेसेबां सैथो बेखौ सियर बुंनो हाया। बिनिफ्रायनो फैनाय होननानै बुंदों। आरो जाय सावगारिखौ नोंथांमोना बेखौ नाय, बे सावगारिखौ बयबो सिनायो आरो बे सासे BPFनि सोद्रोमा होननानै बयबो नोंथांमोना सिनायखादों। बे सावगारिखौ नाय। अब्ला आं बुंनो लुबैदों जाय पार्टियाव बेफोरबायदि दङब्ला पार्टिनिफ्राय बैसोरबायदि सुबुंखौ माब्लाबाबो रेहाय होनाङा, माब्लाबाबो बिसोरबायदिखौ बजबनानै दाला। आउट खालाम, बिथांमोनखौ रिजाइन होथार, बिथांमोनखौ केन्सेल खालाम। पार्टियाव माब्लाबाबो सोनानै लानाङा। जानांगौ पार्टिया बिसोरखौ बिथोन होआखै, नाथाय पार्टिनि गेजेरावनो सोरबा बिसोरखौ बिथोन होदों। बैबायदि सुबुङा थायोब्ला सासे सानैनि थाखायनो गासैबो पार्टिनि सोद्रोमा, पार्टिनि दैदेनगिरि लिडारफोरा बदनाम मोनो। बेखायनो बैसोरबायदि सुबुंखौ दोनोब्ला जायखिजाया पार्टियानो जा, जायखिजाया पलिटिक्स पार्टियानो जा, बे बदनामा जाखागोन आरो बे दायनिगिरि जाखागोन। बेखायनो बैफोरबायदि सुबुंखौ माब्लाबाबो खाबु होनाङा। जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदिखौ चान्स होनाङा। दिनै नोंथांमोना नुदों गुबुन हारिया दिनै क'क्राझार बायदियाव इसिबां दावराव खालामदों आरो बिनि थाखायनो माने क'क्राझार सिटिखौ बन्द' खालामलायनो गोनां जादों, क'क्राझार नोगोरखौ। अब्ला जोंनि बर'नि गेजेराव मानो बिदि? दिनै नोंथांमोना दं आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे असमिया हारिया जोबलांनो हमबाय। बेखायनो जायफोरा साख्रिखौ नेनानै दङ, नाथाय साख्रि मोननायनि सिगां नोंथांमोना हाबा खालाम आरो साख्रि मोनखांब्लाबो बोसोरसेनि उनावनो नोंथांमोना हाबा खालामथार। 30 बोसोरसिम थानो दरखार गैया, 35 बोसोरसिम थानो दरखार गैया। 25-26 बोसोरावनो 20 बोसोरावनो हाबा जा आरो गथ'खौ सानै साथाम खां। मानोना फोलेरखौ बांहो। नोंथांमोना बे बाथ्राखौ एसे आन्दाज खालामदोंना? दिनै हारसाफ्रा, असमियाफ्रा जोबजानो गिदों, गावसोरनि जे हारिखौ धंस जालांजानो गिदों। नाथाय जोंनि बर' हारिया बयजोंबो नाख्रेबजाखायो आरो बिनि उनावबो गावनि गेजेरावनो गावनि दैदेनगिरिफोरखौनो सुखुवा आरो नारा नाथा दम होनानै धमखि धमखा होनानै गावखौ लिडार खालामनो लुबैयो, दैदेनगिरि जानो लुबैयो। बे सभाबा दिनै बर'फोरनिफ्राय दासिमबो गोजान जायाखै। दा जुदि बेफोरबायदि थायोब्ला बे माब्लाबाबो जोंनि बर' हारिया थावरिना थानो हानाय नङा। उन जोलैफ्रा बेखौ मालाबाबो गनायनो हाया आरो उन जोलैनि समाव बे बिराद गिदिर खैफोद गोनां जागोन बेखौ नुहुरो आरो। बेखायनो बेफोरबायदि सुबुंखौ मालाबाबो निमाहा होनाङा। थारैनो नोंथांमोना बिसोरबायदि सुबुंखौ सिनायखायो जानांगौ। जाय गामिनि बबे जिल्लानि नोंथांमोना बिसोरखौ सिनायोब्ला नोंथांमोना बिसोरनि सायाव एक्सन ला, बिथांमोननि सायाव एसे नायबिजिर, बिथांमोना सोर, नोंथांमोना बेखौ। दिनै आसामनि CMआ गावनि हारिखौ जोबजानो गिदों, नाथाय जोंनिया मा जादों? जोंनिया गावनि हारिखौ फोजोबनोसो नागिरदों, धंससो खालामना लानो नागिरदों। बे गोबां साननो गोनां आरो। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो लुबैयो, मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। टाटा, बाय बाय।